हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखादोंआनो जानांगौ दे दिनै आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजाङैनो बुजियो दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना गिबियावनो निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबायानो जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव नोंथांमोननिसिम शेयार खालामगोन एक्चुअली लोगोफोर आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव फैनाय आरो बिथां गोजोन बर'नि नाजानायाव जोनोम मोननाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय सानबोलावरि दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेला नोंथांमोननिसिम सानबोलावरि आबुं बर' सावथुननि अफिसियेल टिजारखौ नोंथांमोननिसिम दायो शेयार खालामबाय दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि अफिसियेल टिजार भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना आर'नाइ बर' फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जों बे आबुं बर' सावथुनाव सोर सोरनि गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों होननानै बुङोब्ला स' लोगोफोर जों बेयाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों नोंथांमोननिनो फेभराइट एक्टर बिथां सोरां नार्जारिजों लोगोसे आरो फुजा मुसाहारिनि फाव खालामनायखौ बेयाव नुनो मोन्दों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दे लोगोफोर स' लोगोफोर बिथांमोनानो जाबाय जन्मनि दांखोलोदो दैमु केन्देला बिरमल सोमखोर जेंगाव राकेश जोमै धनिराम प्रमिला जथिका रेबती आरो बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि माखासे मिउजिक भिडिअफोरनि मेथाइखौ जा पुर्णिमा आरो माइकेल बिथांमोना रोजाबदों दे लोगोफोर स' लोगोफोर बे सानबोलावरि आबुं बर' सावथुननि स्ट'रि एन्ड डाइरेक्सनखौ होदों गोजोन बर' बिथाङा दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो आंबो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामबाय थानो हागोन दे लोगोफोर